28थि अल इन्डिया बड'फा UN Brahma gold cup football टुरनामेन्टआ बियो जोंहा 25 अक्ट'बरनिफ्राय बियो जागायदोंमोन आरो दिनै 2 नभेम्बर सेथि सेमिफाइनाल दिनै फुटबल बादायलायनाया जादोंमोन। दा बेवहाय मोननै गोख्रों दोलोआ बेवहाय बाहागो लादोंमोन, एससिबि गुवाहाटि आरो बे अदालगुरिनिनो दैमालु स्पर्टस क्लाब। बे मोननै दोलोआ दिनै बेवहाय बाहागो लादोंमोन। दा बे मोननै दोलोनि गेजेराव गुवाहाटि एससिबिया 4-2 गलाव देरहानो हायो, देरहासार जानो हायो। गाबोनो नैथि सेमिफाइनाल फुटबल बादायलायनाया जागोन। दा बे नैथि सेमिफाइनाल फुटबल बादायलायनायाव बाहागो लागोन मोननै गोख्रों दोलोआ इउनाइटेड चिरांदुवार आरो बारहुंखा स्पर्टस क्लाब क'क्राझार। बे मोननै दोलोनि गेजेराव गाबोननि नैथि सेमिफाइनाल फुटबल बादायलायनाया जागोन। आरो जोंहा 5 नभेम्बराव बे 28थि अल इन्डिया UN Brahma gold cup football टुरनामेन्टनि फाइनाला जोंहा 5 नभेम्बराव जागोन। दा बे फाइनाल जेरैबायदि जोंनि साफ्रोमबो गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा मेलेमजिबि सानसुमै बिथांमोना जागायनायनिफ्राय दिनैसिम जेरैबायदि लोब लोब फैनानै फुटबलखौ नायफैदों आरो गाबोननि जि सेमिफाइनाल जागोन आरो 5 थारिखआव जिहेथु फाइनाल फुटबल बादायलायनाया जागोन, बेवहायबो जोंनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना लोब लोब फैनानै जाहाथे फुटबलखौ नायफैयो आरो बे टुरनामेन्ट कमिटिखौ जाहाथे बयबो फैनानै मददथि होफैगोन, बेखौ जोङो खावलायहरनाय थादों। जोबथा गेलेनायखौ आरो जोबथा गेलेनायनि जि हाबाफारिखौ फोरमायगोन नामा? माबायदिहाय नोंथांमोना जोबथा गेलेनायखौ? बे फुटबल जोबथा फाइनाल फुटबल बादायलायनायाव जोङो हाबाफारि बायदियै गिबियाव जोंहा बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय थागोन। दा बिनि गाहाय आलासि महरै जोङो मानगोनां MLA Lawrence Islary सार बिथांखौ जोङो बेवहाय हांख्रायदों। आरो बिनि उनाव जोंहा बड'फा होननाय मोनसे सुबिनिर बिजाब बेखेवनाय दोङो। दा बेवहाय बिजाब बेखेवगिरि हिसाबै BTRनि EM मानगोनां बिथां डक्टर निलुत सरगियारि बिथांखौ जोङो थिग खालामनाय जादों। आरो बिनि उनाव जोंहा फाइनाल फुटबल बेखेवनाय गाहाय आलासि महरै आसामनि केबिनेट मिनिस्टार मानगोनां बिथां UG Brahma बिथांखौ जोङो थिग खालामनाय जादों आरो बिथांखौ हांख्रायदों। आरो बिनि उनाव गोबां जोंहा स्पेसियेल इनभाइटेड गेस्ट थागोन। दा बेवहाय MP जोंनि मंगलदै समस्थिनि MP Dilip Saikia. Football बादायलायनायनि सिगां जोङो माखासे हारिमु दिन्थिफुंनाय बेवहाय जोङो थि खालामनाय जादों। दा गुबुन गुबुन हारि माहारिनि बेवहाय कालसार टिमखौ जोङो हांख्रायगोन। दा बे कालारिं मोनसे कालसार प्रग्रामनि गेजेरजों जोङो फाइनाल फुटबल बादायलायनायखौ बे हाबाफारिखौ जों खालामनो थाखाय।